मोनसे गोजोनथाव रादाब आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि खोथा होनाय बादियै चिरांनि बिजनि फानबारियाव गायसनजानाय मडेल डिग्री कलेजनि लुनाय हाबाफारिया सोलिबाय। थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो दोलो आफादफोरजों लोगोसे फानबारि ओनसोलनि ओनसोलारिफोरा दाबि खालामबोदोंमोन गंसे डिग्री कलेज। बे डिग्री कलेजआ दिनै जाफुंनायनि लामायाव, मानोना मडेल डिग्री कलेजनि लुनाय हाबाया गोख्रैथारै सोलिबाय। दिनै कलेज लुनाय थावनियाव नायगिदिंहैदों इएम धनन्जय बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैगिरिफोरा। बे ओनसोलनि फरायसाफोरा साखाथियाव मोजां थाखोनि सोलोंथाइ फसंथान गैयैनि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो जेंनायाव गोग्लैनानै दंमोन। आबादजों जिउ खुंग्रा फानबारि ओनसोलनि थागिबिफोरा गावनि फिसाफोरखौ गोजौ सोलोंथाइनि थाखाय गोजान थावनिफोराव फोरोंनो गोनां जायोमोन। बे कलेजआ आबुं जायोब्ला ओनसोलनि सोलोंथाइ मानदान्दाया जौगागोन होननानैबो मिजिंथिदों इएम धनन्जय बसुमतारीया। बेनि अनगायैबो ओनसोलनि गोनांथि जानाय डिग्री कलेजखौ फानबारियाव गथायनानै होनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों फानबारि दालाइ एबसुनि आफादगिरि उदां बसुमतारीया। दिनै जोङो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गिबि गिबियावनो साबायखर बावनांगोन। बिथांनि नाजानायावनो, बिथांनि दैदेननायावनो जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसेनि उनाव मोनसे जोंनि जौगानायनि हाबाखौ जों नुनो मोन्दों। बिनिनो गुबै नुजाथि हिसाबै, फोरमान हिसाबै दिनै बे मानास सेरफां कनस्टिटिउन्सियाव मडेल डिग्री कलेज जिथु लुफुंनाय बे हाबाफारिया फुरा जागासिनो दङ। आरो बिनि गेजेरजोंनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों साबायखर बावनांगोन। बिथांनि अननायावनो, बिथांनि आशीर्बादावनो जोंनि बे मडेल डिग्री कलेजाबो जादों। आरो आसाम सरकारनि शिक्षा बिभागनि मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथांखौबो जों साबायखर बावनांगोन। मानोना बिथाङा दिनै शिक्षा मन्त्रि जानायनिफ्राय जोंनो बिटिआर ओनसोलाव आरो स्पेसियेलि बे मानास सेरफां समस्तियाव मोनसे मडेल डिग्री कलेज सेंसन खालामनाया जोंनि थाखाय बाख्नायथाव। आरो बिथांनिसिम साबायखर बावदों। आरो जों दिनै गासैबो बे मानास सेरफां समस्तिनि रायजो राजाफ्रा, गोरों गोराफ्रा, इन्टेलेक्सुवेलफ्रा, फरायसा आफादफ्रा, जातीय संगठनफ्रा दिनै फैनानै बे फिल्डआव एखेबारे न' लुबाय थानाय जायगायाव फैनानै नायफैदों। बे माबायदि सिस्टेमाव जादों, माबायदि जागोन, ड्रयिंआ मा जागोन, माने क्लासरुमा बबाव जागोन, एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआ बबेथिं जागोन, गासिबखौबो जों बुजिनानै लादों। आरो खामानियाबो जिथु लेभेलाव जादों, जिथु तीव्रगति एकदमबारे स्पिड जादों, बे जोबोद बाख्नायथाव जादों आरो जोबोद माने सिस्टेमनि गेजेरजों खामानिया जागासिनो दं। बे ओनसोला मोनसे शिक्षा दिगाव गोबां गोसो दङब्लाबो बे मोजां शिक्षा अनुस्थान गैयिनि थाखाय, हायार इडुकेसन लानो थाखाय बेयाव जायगायाव खुनु इनस्टिटिउसन गैयामोन। हायार इडुकेसन लानो थाखाय गोबां गोजान गोजान जायगायाव थांनानै लानांगौ जायोमोन। बे जायगाया जिहेतु एखेबारे एग्रिकालचार बेस एरिया, गोरिब एरिया, बेनिफ्राय माने गोसो दंब्लाबो गोजान जायगायाव शिक्षा लाहैनो हाया। बेनिखायनो शिक्षा लाइनाव एसेब्लाबो गोग्लैसोनानै दंमोन। दिनैनि दिनावहाय बे मडेल डिग्री कलेज जानाय लोगो लोगो बे ओनसोलनि जायफोर गोरिबफोर, गोरिबानो जा धोनियानो जा, गासिबो बेयाव फैनानै मोजां शिक्षा लानो हासिगोन आरो शिक्षानि मानदन्दआ बे एरियायाव मोजां जासिगोन होननानै जों मिजिंथिदों। जों खोब गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा जोङो गोबां फुराना जोंनि दाबिमोन बियो। जोङो बिनि थाखायनो जों गोबां नाजादोंमोन। दा बेखौ मोनफुंनायनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोन्दों। आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनानो जोङो गोजोननाय मोन्दों। बे समाव आङो साबायखर होनो सानो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं साबायखर बावो। लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौबो आङो साबायखर बावगोन। आरो जोंहा लकेल हिसाबै बिटिआरनिनो इएम धनन्जय बसुमतारी, आं बिथांखौबो खोब साबायखर बावदों जोंनि फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। मानोना जोंनि गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोनानो ओनसोलखौ नागारनानै बिजिनि, बङाइगाव, बरपेटा बैफोरनि कलेजफ्रावसो डिग्री लाहैनो गोनां जायोमोन। नाथाय जोंनि नैबे फानबारि ओनसोलावनो जेरावबो थाङालासिनो जोङो डिग्रीखौ लानो हासिगोन। बिनि थाखाय जों खोब गोजोननाय मोन्दों फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा हिसाबै। आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों, मोनसेनि उनाव मोनसे जोंनियावहाय गोबां अनुस्थानफोर फैबाय थागोन। दा बैफोर फैबाय थानाय अनुस्थानफोरखौ जोङो खौसेयैनो जोङो नों दा नागार आं नागार जोङो खामानिफोरखौ मावलांगोन आरो मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जोङो नाजावनानै लागोन। आं बेखौ साफ्रोमबो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरबाय। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेटकम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गुबुन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय मालामा जानाय जिउमा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।